Nih. Nilai. Hah? Hah? Kenapa? Sabar kada? Nah, mana? Jadi gurau am jangan ada, bol, kalena jina. Harsini fujari jadi lagi. Mayo. Ayah, nungguin apa? Elok kali ngorang apa elok? Lingot. Lingot lah. Kumain rupsa na dulu nombrak, kumain pihak itu, mansra. Kumain hurlai, kumain hurlai. Kumain rupsa na dulu nombrak. Kumain anu hurja ki matwa. Kumain hurja kini. Ro. Kumain hurja ki. Hurja kini. Jadi, pudin doa. Itu ada nih, oh, JB blog feeding na, bina nawa. Oh, nih, jangan apa insi tung puye, jangan. Inti kusne kayak dia mana? JB blog. Bina nawa. Zeki tung puye le, jangan oke ende. Oh. Acha. JK oke. Oke, JB blog. Sini ada nih. Oh. Subscribe खालामलाय बानो जाबाय. जेनेबा JB blog. एनटिसो. Wah, Maba enti promosi. Hei, lang hei. No. Apa kamu itu? Kau jengkau. Betul macam mana? Bodoh Tiger. Hei, lang hei. Kau lagi nama ada ini. Rasandi. Kau lagi deng. Gorong konten pegas nih. Bodoh Tiger ya. Jangan roh pegas nih video gorong. Mana mencuri pegas nih. Umreh nggak baga bentuk ada morning ngopi pegas nih baru video. Ro, lono hornang ye lono. Hulai. JB blog आंनिखौबो नायदो आदा होनदों. जागोन. एन्टि ब्रह्म नायगोन आंनिथ' सापर्ट दंलायखायो. नोंसोरो हाबना फैबानो जाबाय कमेन्ट हरना. कमेन्टआव माबा लिंक पिन खालामगोन नैबेयाव जुदि सोरबाफोर माबा सार्च खालामना मोनाखैबा कमेन्टआव माबा चेक खालामनानै माबा खालाम. माथो लिटन बाया मा सिरि जाखो जोंनालाय? मोजां. बेखौ पलंनोबो एक्सट्रा माबा दोनदो. मोनानि खयथायाव माने मोना नै दा मोनसे फैगासिनो 3टासोआव होनाय जागोन खोमा नैखौ मोनसे भिडिअखौ आरोना. बेखौ 3टासोआव होनाय जागोन ओमफ्राय आरो गाबोन मोनसे दं गरम आरो बांसिन गरमबाव आरोखि. मा ओंख्रि जाया JB blog बिनानाव आरो बड' टाइगार फंबाय मा ओंख्रि जानाय खोन्थादो एसे. आरो जेके ब्लगआ जोंना थांबाय नामा माथो सिरि जाखो? कमेन्टबो गैया माबो गैया.
बेखौ दानलायनो हायगासिनो दं ओइ बानलु लगायबा मोजां जायो नैबे माबा हेल' एभ्रिवान होननाय आंनिखौबो माबायाव नायदो हाबबोबानो जाबाय जायफोर हाबबोयो नैबे फिनाव औ बड' टाइगार मोनानि बा खयथायाव होदों जोंना ओमफ्राय जा एन्टि हेल' जेबि ब्लक ना एभ्रिवान होनदों खुमब्रा दाउसोनो जा जिबि जा ब्लक गोथावलै आइयो खुमब्रा दाउसो आदा अ होनदों खुमब्रा दाउनोलै लिटन भाइ जानो लुगैयाखै नामा नोङो खुमब्राजों दाउजों बायदि गोलोमना दं बिबारखौ फन खालामलाय बिबारखौ लायबो फैनोलाय औ जोंना पिआर बर' चेनेल जोंना फंबाय फैदोंलै वाव जोबोद गोजोननाय थाबायलै फंबाय माबोरै खबरफोरा एसे खोन्थालाबायदो आरो जोंना कक' 5747 आदानिया दिनै मोगथाङाव फैबाय होनदों आं लाइभखौ बारा होनाय जाया फंबाय नै जोंना आपि फैदों आपि महापापि आपि माने महापापि सियार जासुला बिबार लिटनबा बिहामजो जायोलै फसायनो नाङा खिन्थु नोङो आइ आं बेबायदि नुबा ससमा गाननो लुगैयोना नै बेखौ लुगैदों नामा नोङो आं ससमा गाननो ओइ जोंना बाब सुसमिता मुसाहारि आब' फैलायबायलै हेलौ फंबाय सना आइयै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावबाय आब' गासिनिसिमबो एकदम गासैनिबो एकदम अल माइ फेमिलि फाग्लायानो आरो पिआर जाजोब्बाय बर' बिहाव चेनेल जोंना फंबाय आंथ' नोंखौ फंबायसो बायदि मोनोलै फंबाय नोंथ' आंनि माबायाव फेसबुकआव माबायाव जेनेबा इउटुबाव भिडिअ हगारनाय लोगो लोगो एकदम कमेन्टखौ हरखाथारगोन आरोना दे बिदिनो सापर्ट खालामलायनांगौ लाइकखौ होब्रा मानसिफोर लाइकखौ हो मा लाइकखौ होनोबा नोंसोर लाइकआनो गैया मोनथामल' दं लाइक हो निबिद बसुमतारी अफिसियेल फंबाय आदा ओइ दिनैसो नुदों नामा नोङो आंखौ आं लाइभआ इउटुब खुलिनायनिफ्राय दासिम खनथामल'सो जादों खोमा खनथामल'सो जादों खिन्थि नायना ला नै मा होनदोंलाय ओ जेके भाई मार्टिन से क्यों मार रहा है हमको माब्रै खबरफोरा जेके भाई बिसनाथ दंबा रावबो लोगो मोनफैला नामा आंखौ माब्रैलाय गावसिनि जायगायाव फैबाबो नै बकिबाय खिन्थु बिसनानि सेंग्राफोर एकदम बिसनाथनि मानसिफोरखौ आयै जेके अनलालै आं आयै जेके दोनसै अननानै गावसोरखौनो जा जेकेया दिनैसो ओमफ्राय नैबे बसुमतारी अफिसियेल आदा नोंसिनि होनदों नांगौ जा नगदा बाजार आफा बाखि साबस्क्राइबारफ्रा गोलदों आदा आं इउटुबा होनदों आदा गाइडलाइन ओमफ्राय हिस्ट्रियाव फैदोंमोन नामा नोंना होमबा सुसमिता बरिया बरिया मोजां खोनाबाय दिनैनिफ्राय गोसो सस्मितानो हनै जोंना सुसमिता आब'आ मा होनदों आफ्टार ए लं पिरियड अन एगेन आइ मिट उइथ फार्स्ट टाइम लाइफ नोङो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आब' आङो लाइफखौ बिदिनो होबाय थानाय जायो नालाय पिआर बर' चेनेला जोंना माबा नै सिमोननि फंबाया जिसिबि सालायो लागाखौहाय जोंना फंबाया बिराद दिल खुलाखा बिबो आसोला मालाबा लोगो मोनगोन दै नैबेखौ नुदों दा एनके ब्रह्म आं थांगोन मालाबा बेरायनो नोंनाव जेसिबि सोलोंनो फंबाय जेबि ब्लगनि कमेन्ट फैबाय आंनाव जेबि ब्लगनि जागोन दे सिन्था खालामनाङा रिटार्न हरगोन आं पवालिफोर जोंना पियारा मा होनदों आदा लोगोफोर लोगो जानो थिन आदा सनानो जोंना पिआर बर' चेनेलजों जायफोर सापर्ट गैलाया बानायलायबानो जाबाय गासिबो जेनेबा जोंना बर'जों बर' बानायलायनांगौलै जेनेबा हारसाफोरखौथ' गुलि मारुनो मिथिबायना सापर्ट जालायथारनांगौ एकदम सापर्ट खालामथारनांगौ आरो ना बुलायनांगौलै ओइ
ओइ आफा होनलायदों फंबाय नै आबौआ आंना बिहामजो होनलायदों फिसौला दंलायो नै आंना लिंथाथानो Malah lingka, gamsa kan nih punya kayak. होद मा दांनो जों दा प्रकाश सानजों दा खैथा जाखो लाइक दन आब' प्रकाश सानजों 12 बाजियावनो बै फिल्डआव Hey! बुजुमबानि बल नै मा नैयो अमा लोगोजों खोमा जादों सावनाय दे नोंखौ सोरथ' दा जादों खाथियाव दंखायो नै हायोना दा बा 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 ओमफ्राय नैबे ओइ बुथुमगोन आरोना गरमाव लायहोनसै आंबो हा फैदो नंगौ नै र' थाद' नैबे फैसाल फंबाय नोंसोर सानैबो हिनजाव लाबायना लायाखै आदानो सानैबो हिनजाव गोनां गोजासो जोङो सेंग्रा नङा बोसोर थांगोना सेंग्राखौलै बिहामजो मोनलायलायनायालाय आरो फंबाय हा मा होनदों बिबाराव फन खालाम बेल'सो सिंगला ओइ नैबे ससमालाया जोंना माबायाल'सो लिटन फंबाया जोंना उदालगुरिनि आरो जायफोर साबसक्राइब गैलाया बिसोर सापर्ट बानायलायबानो जाबाय गासिबो दै मानो कमेन्ट हरजायाखै जानांगौ जाखो लाइभआव हाबनानै बोरै जानांगौ गावनो जयेन दंखायोबा नों जयेन थाखानालै औ एकदम नाद्रा औ औ पियार बर' चेनेल लोगो मोनगोन दे मालाबा आं गगा मुगायाव थांलाबाय थायोना खोनाबाय पियार फंबाय आं गगा मुगायाव थांबाय थानाय जायोआनो प्रायभागानो लोगो मोनगोन मालाबा टाउनफोराव लोगो मोनलाबायबा माथो होलाबायलै आं बावलाबायनोबो हागौना बायसान्सआव दै माथो होथार जोंना सुसमिता आब'आ थांबाय नामाब्रा माथो सिरिलै बर' टाइगार जेबि ब्लकआ थांबाय नामा जोंना आरो बर' टाइगार कक' फंबाय मा जाखो ओंखारबाय नामा कक'बाय गैला हा माथोलाय माबा दंना गैला कक'आ ओमफ्राय जिबि ब्लकआ दंना गैला जेबि ब्लकआ दान्दै जेबि ब्लकआ थांबाय नामा माथो कमेन्टबो गैया माथो जोंना नैबे फंबाया मा होनदों मैया दुरान कापआव नायफैयाखै नामा आदा मोनदों दुरान कापआव थांनो गोनांमोनलै मिथिबायना ओमफ्राय दुरान कापआव थांनो पियार जासुलामोन जोंना एल'मोन ओमफ्राय मथुदामोन गासिबो ओंखारबायमोन ओमफ्राय मिनिया बर' गासिबो ओंखारबायमोन ओमफ्राय माबा टिकेटआनो बुक गोजा जाजोबलायबायनोलै फाग्लासो नै जिबि ब्लकआ लाइभबो गैया दा माथो जोंना बे लिटन माबा बाग्लारि मिस्टाराबो थांगौमोन आरो जेनेबा जों जमानो जिबिसो जाखोना सोर जाखो बे खांग्रांनायालाय बुंबाय बे खांग्रांनाया सोर जाखो जेबियानो नामा जेबि बिनानाव थांबाय नामा हा गैला माथो कमेन्टआनो जोंना खारजोब्बाय नैबे नामा फंबाया बारखोना जेन वाल बारखोना नुबायनोलै थिग दं नायनांगौलै गैया जोंथ' बिराद आबसुस थाबाय आङो थांनो मिथिबायना थांथारगौमोन आङो खेलाव बिराद आबसुस मा होनो आरो नायनो आसा थाबाय खिन्थु नेक्स्ट इयारावलाय गारला आरो सानथामसो सिगां थांना जाहैगोन थांबाय नामा जोंना लिटन दाया बबाव थांखारलायखो माथो मा वालाव ओरै सिथाबना थांलायखो बेलाय मानसियालाय जेबि बिनानाव फै दं आरो कक' 5747 बर' टाइगार अबाव खारखो जेके फंबाय पियार जासुला पियार माबा बर' भाइ जोंना मा थांलायबाय नामा जागोन आदा आंना सिमेन्ट सापरि आदा दे औ सिमेन्ट सापरि होननाथ' मिथिखायो आं नोंखौ बुंबाय जोंना गोदान फैदोंलै नै लाब्रा बयस लाब्रा बयस भाइ बरिया आंनि लाइफआव जयन जानायनि थाखाय गोजोननाय थाबाय नै जुमाय लोंनायनि एकदमबारे दावराव सासेया खोनादों
आरो सासे फैदों जोंना रैसुमै ब्रह्म बिनानाव हेलौ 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 औ हेलौ हेलौ जोंना रैसुमै ब्रह्म बिनानावजोंबो सोरबाफोर सापर्ट गैलायाबा सापर्ट बानायलायदो बबावबा मोदायखौसो नांबोदों नामालै रैसुमैखौ खोनायाखै बाराबो बिदि होनबा बिसोर दा हाबनो हाया हा? बिसोर दा हाबलायनो हाया नों औ ब्लु होना औ दुखु मोनाया उम प्रब्लेमखौ आंनो फिसा होनो उम गय दा उम बे सुबानो थाङाबा एड जागौमोन दा नोंसोरो मनिटर उम बै स्टेन्डार्ड मनिटर बोखारफिननांगोन ना माहाय हा दाहाय बोखारफिननोबो रोंनांगोन ना बोखारफिननो हागोनब्रा दायो ना ओमफ्राय दा इसोर ब्लड ओंखारना होब्रबबाथाय बिनि कमेन्टआ गोमाजोबगोन ना ए ज' जाबा औ ओमफ्राय नों क्रमआव थांनासो बोखारनांगौ ए होनबालाय माबा बानायदो हमलै मा बिदि नङा बिनि कमेन्टआवसो थुनांगोन सोराव बानायदोंमोन नोङो सोर पियारनाव ने औ बर' जायफोर सापर्ट गैला बानायलायदो लाब्रा बयस लोगो जादो दे पियार माबा फंबायजों नैजों नैबेयाव पियारनाव औरा बन्द' खालामनो ना औरा बेलाय सोरनि पियाराव होनायानो गैया बेयाव सोरनाव बानायदोंमोन नोङो सोरनाव रैसुमै ब्रह्म मा जादोंहाय आदामोन ओरैनो गोदाव सोराव गरमनि जानला मोनला होलाबायनायसो लाइभआव ओरैनो फैनो गोसो जानानै फैलाबायदों आङो जेनेबा दा इउटुब चेनेल खुलिनानै दा 3 बोसोर रानिं जाबाय ओमफ्राय लाइभआव आङो दा खननैल'सो फैदोंमोन दा दिनैजों खनथाम जादों आरोखि फैनाया लाइभआव एसे नामारा गिलिसा आं दैखारदों लाइभआव आरो फैनो लाजियोलै भिडिअफोरखौबो बानायलाबायनो हायो मिथिबाय भिडिअ हरोलै गरम गरम बानायनो हायो आङो नै बिदिखौले लाइभआव बारा फैनायखौ बायो आरोखि ओइ आसोल मा ओंख्रि जानाय मा मैगं जानायलै बयलार अ गोथावलै माथो माबा थास' बिबार हा ए थास' बिबारनि बय फ्रेन्ड नों दांजायाथ' नोङो मोनामजोबदों बाला दाम गोसाखौलाय बेसेनि लाबोखोलै सालथे एफा दाम गोसाखौ माबोरैहाय मोनबोखो ओमफ्राय अर्डार खालामबाय आतसा माबोरै दं बबेनिफ्राय नायदों लाइभखौ अननानै फोरमायदो दे जायफोर नुजाफैदों अननानै प्लिज लाइकखौ होना होलांदो बिथांनो नङा होमबा मोजां मोनथोंसै गोसो गोरबोफ्राव गरमा अयथासारलै बे जायगायाव माने जेरावबो बर्थमान दायो रैसुमै ब्रह्म नोंनि मिनिनायखौ जि मोजां नुखायोहायनो सोरनिखौ बैनिखौ ना नैबेनिखौ दा एलबि मालिकनिखौ दा नुवाखै होनलायग्रा आदै मादै फोदैमोन अबेबा गाव फाग्लासो मानसियानो या फोरमायदो रैसुमैया बहानि जाखो पियारखौथ' आंबो सिनाया बहानि जाखो ओमफ्राय लाब्रा बया ओमफ्राय दालि जहलफोर गैया नामा मैथा बाथोन ना बाथोनफोर गैया नामा लाब्रा ओइ आं खारथ'बायलै अबाव खारनो खारना अबाव जानो नोङो मा होनगोन एसे खामानि दङ खामानिखौ देखायदोब्रा बिदिनो दे बेस्थ' नोंनि बागानखौ देखायदो साफात बागानखौ बेस्थ'लै सालथि बेस्थ' है माबायाव खाथाबना ला बेस्थ'ब्रा ब्लगारफोर बायदि खाथाबना ला बिदिबालाय जायगासो नांसिगोन माथो आं बेयाव थाबासो मोनो जागोन र' ओमफ्राय उरलुग्रायानो गैला माथो दं उरलुग्रा दंबावो
आदा 40 थाखानि जुमाय मोनो नामा? माथो 50 थाखा मादो हख्लायदो हख्लायगोदायानो हख्लायनायथ' जाथ'वाखै र' ओरैनो माने बे नैबे न'खराव अमा बुथारदोंमोन बिखा बिथि जानो फैदोंलै लाजिनायथ' गैखाया नालाय जोङो फैनानै जाफैलायबाय आरो दे सोर फंबाय बहानि जाखो दे आदा नामनो जा फिसारा बबे जायगा ओमफ्राय बबे जायगायाव मोनफैयो नुवाखै नङा होमबा फाग्लासो लाबोना फैसा होगोन ना बाल गुवाहाटिनिफ्राय ओरै बिश्वनाथ सारियालि मोनफैलायबाय आङो दाख्लै मोनहैबाय भालेफुं दाख्लै मोनायाव मोनफैलायबाय निजोम एनडि ब्लक मा ओंख्रि जायामोन आदा नों ओंख्रि जाथ'वाखै ओंखाम जानाय जाथ'वाखै जों ओरैनो अमा खाजि जागासिनो दं अमा खाजि अमा बिखा बिथै एवनाय जादो आरोना आं सिमेन्ट सापरि आदा आदसा सिमेन्ट सापरिनि ना बेरायफेरनाय जायाखै दै खोनाबायसो थायो ओरैनो ट्रेनजों थांबाय आरो ना बिथांनाव दंफैयो आङो दायो दाख्लैनिफ्रायनो दंफैयो आं मा होनदों मा होनखोब्रा आं मंगला जरानि ओंख्रिया दालि अमा एवनाय आदसा मंगला जरायालाय अबाव जालायखोलै कार्बि आंलं कार्बि आंलं ना बहानि जाखोथाय औ मंगला जरायाव अबाव दंमोन फोरमायहरदो डिस्ट्रिक्टआ मा मंगला जरा खोनादोंमोनलै आं ओमफ्राय पार्टि जादों नामा आदा पार्टि माने अमा बुथारदोंमोन आरो ना बिसिनाव ओमफ्राय बिखा बिथै जाना फैदों आरो जों ओरै गिदिंनानै एसे भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय बिसिनाव हाबबाय आरोखि हाबनानै जालांबाय जा नैबे बसनि न'खर नामा बिबाजै बेनि बिबाजैनाव अमा बुथारदोंमोन बेखायनो बिखा बिथै जाहोबाय बेरायनो फै आदा नो नायनि फंबाय र' माब्लाबा थांजागोन दा सम मोनथारब्ला आं दा गैयाबाबो 5 days जाफैबायानो ओरै सानबा जाबायानो आङो फार्स्टआव अरुणाचलनिफ्राय नै दा बिथिं बिश्वनाथाव मोनफैबाय आरो ओमफ्राय मा खालामदों आदा मोननो जों जिरायदों रुपसिं बर' 100 जिरायदों जोङो हा जिरायनानै अमा खाजि जादों आरो गरमा अयथासारना जेरावबो नै गावजों रायज्लायदो एसे बिगुमाजों औ जोंना रैसुमै अबेनि होनदोंमोनलाय निजोम दंफैयो माथो जोंना निजोम फंबाय मा ओंख्रि जायामोन ओंखामखौ जानायानो जाथ'वाखै नै दा थांना जागोनसो दहाय फुङावनो दाबसे जायगायाव थांदोंमोन जोङो रुपसिं ब्र मा खालामदों आदा मोजाङानो नै जों ओरैनो दंफां सायाव जिरायना दं नै एन्टि ब्रह्म फंबायजों आंजों जोंना रुपसिं फंबाय अबेनिमोनलाय आरो निजोम ब्रादार पार्टि जादों नामा पार्टि माने ओरैनो दंलाबायलै नै जाला लोंला माने अमा बुथारदोंमोन आरोना बिसिना
अमा बुथारनायाव एसे जानो होनना फैबाय यार बर' फंबाय मालाबा थांगोन एकदम थांखाथारगोन मा बुस्थु लगायनाय बेलाय दोनथ'नोसै नामा लाइभखौ नै दोनथ'नाय जासिगोन दे भाइमोन लाइभखौ उनाव लोगो मोनलायसिगोन दे भिडिअआ 3टासोआव फैगासिनो भिडिअ मोनसे नायबा अ बागानपारानि ना अ हो बागानपारा माने बाक्सा बाक्सानि बागानपारा थांगोन मालाबा लोगो मोनगोन अ रैसुमै ना क'क्राझार टिपकाइनि ना मंगलजरानि ओमफ्राय मा मैयाथ' खेलखौ नायफैदों नायफैयासै रैसुमै खेल नायफैदों नायफैदिया मैयालाय दोनथ'नाय जासिगोन दे लाइभखौ फियारनाव जायाखै माथो फिसानावनो थुदों माथो गोथां होदोंमोन बेयाव रावनाव गैखायानो नाङासै खोमा क'क्राझार टिपकाइ मंगलाजोरा औ क'क्राझारावसोथ' आरो नङाबा क'क्राझार टिपकाइ मंगलाजरा दुलिगावथिंजाय खोमा ना दुलिगाव बाजार बग्रिबारि बिथिंमोन खोमा टिपकाइआनो थांनो सानबाबो थांनाय जालाबाथ' क'क्राझाराव मा जाबावगोन मालाबा थांथारनांसिगोन र' थांबाथाय 10 दिन गाहाम थाहैनाय हुदा दंलै आंहा क'क्राझाराव दोनलायसै दै लाइभखौ लाखिलायसै सापर्ट होफै बिदिनो सम सम लाइभ होगोन बेबो लाइभ होबा सापर्ट होफैलायदो नुबाय बायबा भिडिअफोरखौथ' नोंसोर सापर्ट होखायो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर होखायो नोंसोरखौ नङा होमबा कन्टेन्टआबा मा दंथाय दा मोनानियाबा गावलायनाया नामा नङा गावलायनाय नङानो दिनै गावलायनाय गाबोन फैगोन नै दोनथ'नाय जासिगोन दे भाइमोन दे नेक्स्टआव लोगो मोनगोन दे